जों बफोरनि सिमबो खोनामानि कम सामानि गोबां ngै पाइलां जों जतनो साइमानो काम के खोनाखांखे सि गियान रवै खोनाखांखे सि बुजिवै खोनाखांखे सि सिनि थानिवो तेबो गियान फायो हुनै फियाबा तिनि हायो जों नुगै दङो खोनामानि बेलेनो बेलायनो कम फिया सामानि बेलेनो बेलायनो गोबां 그 어머 하이케데 아기 버드승 그나마니 검 사마니 그방케는 아기 버드승 똥의 파이 하인 그바 따복데 어머 하이 응의 탕랑승 그나마니 검 사마니 그방 카이웨 승조 또는 시티니 하이워 가시아 니 삭삭노 때사 그른 카이니 무속 똥 때사 스릉아니 무속의 똥 응케 승 그남 칸케 시승 스릉의 만은 너 승 사회도 동어 하이파는 따니 방의 ซึ่ง kh나या 따니 감케 아스 kh나야 ซึ่ง 감케 kh나야 खायबै ซึ่ง 사와니 막는 응을 그 감케스 kh나야 응케바 니니 타니고 감케 인포메이션 팔리앙 시나 감케는 겐말 양시나 감케는 부지만 양시나 그 감케스 부지만 야오시 버스카니 버럭노 사원이 응시나이 이게 오 감케 부시야의 사만이 뭐 퍼펙트 응나인데 리얼리티와 나이kan케는 뭐 보니까 팔뚝해서 당의 빠이고 따니 방의 감케 크나야니 방의 그 감케 승조디 크나카 승 부시위니 크나카 또마 버스카니 버럭 또마 꼭 사회 똥증 가시아 승 스릉라이브 감케는 보는 부시위 증 크나칸케는 जों बुसकानि बरकनो जेफ्रा जों उ कगनो शेयार खायनाय उ गियानो बुसकानि बरक बाय सालायनाय आफरो हमखेनो परफेक्ट खेनो सामानाय बनि बाङैनो जों काम खायबै खोनावानि नाङै दंहा बसे जों तिनि हायो नोगो कामखे खोनाया खावैसि सालायबैनो कक बांलाय मानिर नुगलायो बेलायनो गो यांहाय yang kok sotolangkai 상नि निजेनि ओपिनियन जे वान सयेदबा बस गोबै होनैनो हालंके कक सतलाया करन कनै कक सतलाय बुलायलायसो पाइमारो जों नुगलायो तक थालायसो पाइमारो नुगायसिबो अमहाय केसे नुगै दंसिबो गाहाम खेनो बुजिलाया अंमानि बाङै गाहाम के खोनालाया अंमानि बाङै के गाहाम के खोनायानि बाङैनो जों अमहाय दंमो अंलायबै दंसिबो जों परफेक्ट अंलायमाया ngै दंसिबो so हानि बाङैनो जतनो जों रिक्वेस्ट खायो जतनो जों दिनिनि सिमि ताबोनि सिमि केनो जों बसकानि बरक त माबो सानि नाय बनो तैयैनो जों गाहाम के बुजिवैनो जों जासबो खायलायनाय दैबो सोलोंलायनाय सोलोङैनो जों गाहाम कगनो जों शेयारबो खायलायनाय अमहाय केनो जोंनि साकनोबो जों चेन्ज मा खायलायसिनाय दिनि हायके गाहाम के खोनाया सावानि मांके ngै दं हांकेनो निजिनो ओपिनियननो गोबै होनैनो रियलिटीखौ फालतु खायबैनो जिनि सिनिमु जिनि अमहायकेनो जों नुजागै दंसिनो हानि बाङैनो जों गाहामके मा खोनालायसिनाय के गाहामके खोनावैनो जों सोलोङै बुजिवैनो थिकके परफेक्ट केनो जों जिन दिप्रासानो हाकेनो जों गाहाम शेयार खायलायबै जों ग्रु खायलायबैने अवार्ड खायलायबैने हाकेनो जों उसु कालायबैनाय बै जाते बैनि जाति रफानसि गुबुननि द फारफासि दिप्रासा हायसे ओंदि नै दिप्रासानो नुगै मा खाबायनाय जात जों जिनि साकनो जिनि दफाना अमाय जों सनालायबायसिनाय सुहानि बानो जों कामखौ खोनालायनाय कामके रेसपेक्ट लायनाय हाकेनो जों सोलोंलायनाय सो हामबाय लाभ यू